गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण न' मोननो लागा गोदान जाय बिथांमोना सार्भे खालामजाबाय गोदान आइडिनि थाखाय दासिमबो जुदि नोंथाङा न' मोनाखै फैबाय थानाय समाव नोंथाङा नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि रांखौ मोननो थांगासिनो दं। नोंथाङा बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि न' लुनो रांखौ माब्ला मोनगोन गभर्नमेन्टआ बिग एनाउन्समेन्ट खालामनानै होदों। जोङो बे आपडेटखौ नायगोन, मानो होनोब्ला अलरेडि गोदान आइडि जाय बिथांमोना न' मोनाखै, जाय बिथांमोना आइडि गैया, मानो होनोब्ला न' मोननो थाखाय आइडिनि गोनांथि जायो। बे आइडिनि थाखाय दाख्लैबावैसो ब्लकनि जिआरएसफोरा अलरेडि सार्भे खालामबाय। फार्स्टआव एसएचजि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि थाखाय जिअ टेकिं खालामदोंमोन। बेनि उनाव सेकेन्ड सार्भे ब्लकनिफ्राय फैनानै गोदान आइडिनि थाखाय फाइनाल आइडिनि थाखाय अलरेडि खेबनैयानो जाबाय सार्भे खालामनाया। जुदि नोंथाङाबो बे प्रधान मन्त्रि आवास योजना गोदान न'नि थाखाय सार्भे खालामजाबाय, नोंथांमोना थाबैनो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि रांखौ न' लुनो मोनथाम किस्तियाव 1,30,000 रां मोननो थांगासिनो दं। गभर्नमेन्टनिफ्राय बिग आपडेट फैदों। नोंथाङा माब्ला मोनगोन जोङो बे आपडेटखौ नायगोन। आरो लोगोसे मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट आं नोंथांमोननो खोन्थाहरनि, जब कार्डनि इकेवाइसि। नोंथाङा जब कार्डनि इकेवाइसिखौ होथारनांगोन। बे इकेवाइसिखौ नोंथाङा होथारनांगोन, जब कार्डनि इकेवाइसि। गोबाङानो मिथिया प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि राङा नैबे जब कार्डजों सोमोन्दो दं। आङो बे आपडेटखौ नोंथांमोननो दा भिडिअनि जोबनायथिं बुंगोन। जुदि नोंथाङा बायसेन्सआव नोंथाङा नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि बेनिफिसारि लिस्टआव नोंथांनि नामा फैयो, जेब्ला गभर्नमेन्टआ नोंथांनो रांखौ सोगोन, जुदि नोंथाङा जब कार्डनि इकेवाइसिखौ होआ, नोंथाङा जब कार्डनि जि खामानिखौ गभर्नमेन्टआ मावनानै लानो थिनदों बेखौ जुदि नोंथाङा सम थानायावनो मावनानै लाया, नोंथाङा खिन्थु सिलेक्ट जानानै गभर्नमेन्टआ नोंथांनो रां सोब्लाबो खिन्थु नोंथांमोना रां मोननाय नङा। बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय जब कार्डनि इकेवाइसि। नोंथाङा बेखौ बोरैहाय होनो, माबायदि सिस्टेमाव नोंथाङा बेखौ इकेवाइसिखौ होनो हागोन, जोङो बेनि ए टु जेड आपडेटखौ नायगोन। आरो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि रां सोनायखौ जोङो नायगोन। मानो होनब्ला गोदान बेनिफिसारिफोरा जानो हागौ मिथिया। जाय बिथांमोना मिथियो नोंथांमोननि थाखाय नङा, जाय बिथांमोना मिथिया आं नोंथांमोननि थाखाय बे आपडेटखौ लानानै फैदों। जुदि नोंथाङा बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम, गभर्नमेन्ट स्किम नोंथाङा नायनानै मोजां मोनो, डिजिटेल खौरां, जुदि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो दानिया गिबियावनो नायगोन बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि रांखौ नोंथाङा माब्लासिम मोनहैनो हागौ। गभर्नमेन्टआ बिनि मोनसे आपडेट फोसावदों। जोङो नैबे भिडिअनि जोहै नायनानै लागोन। প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক তেতিয়া কৈছিলে যে মই নতুন কৰি আৰু 5 কোটি ঘৰ দিম, গতিকে অসমত তোমালোকে জিঅ টেগিং আৰম্ভ কৰা। আপোনালোকে গম পাই যোৱা 6 মাহ ধৰি আমি আপোনালোকৰ ঘৰত বা আমাৰ দুখীয়া মানুহৰ ঘৰলৈ জীৱিকা সখী বাইদেউসকলক পঠিয়াইছিলোঁ, আন চৰকাৰী বিষয়াসকলক পঠিয়াইছিলোঁ, নিজেও জিঅ টেগিং যাতে কৰিব পাৰে তাৰ সুবিধা দিছিলোঁ। এতিয়া আমাৰ কাম সম্পূৰ্ণ হ'ল। খুব সোনকালে গাঁও সভা পাতি আমি নতুন হিতাধিকাৰীৰ তালিকা নিৰ্বাচন কৰিম। আৰু মই ভাবো যে নতুন জিঅ টেগিঙৰ পৰাও আমি ঘৰ নোপোৱা সকলো মানুহকে আমি ঘৰ দিবৰ কাৰণে সফল হ'ম। दानिया नोंथाङा भिडिअनि जोहै नुनो मोनदों बे बाखि थानाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण वेटिं लिस्टनि जि खामानिया न'नि खामानिया जोबजोबो, बे खामानिया जोबनायनि उनावनो गोदान आइडिनि नोंथांमोना न'खौ मोननो हागोन। बेफोरबायदि आसामनि CMआ
गावनो रोखायै बुंदों फैबाय थानाय समाव नोंथांमोना प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण स्किमनि रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो जब कार्डनि EKYC बे मानि थाखाय गोनां जोङो बेखौ नायगोन। मानो होनोब्ला नैबे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण स्किमनि फैसाया जब कार्डनि थ्रुयैसो हाबो। मानो होनोब्ला जब कार्डजों डाइरेक्टयै नोंथांनि आधारा लिंक थानांगौ आरो लिंक थाब्लासो नोंथांमोना डाइरेक्टयै नोंथाङा बेंक एकाउन्टआव नोंथांनि बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण स्किमनि रां सोनाय बे रां सोनायखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननो हायो। जब कार्डजों नोंथांनि आधारा लिंक थानांगोन। मानो होनब्ला आधारजों दानिया DBT कानेक्ट थायो। मानो होनोब्ला दानिया नोंथांमोना बयबो मिथिखायो आधारजों नैबे DBTआ कानेक्ट थायो। डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमा कानेक्ट थायो। मानो होनब्ला अलरेडि आधारजों बेंकआ लिंक जानानै थायो। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो बे EKYCखौ होनांगोन। मानो होनोब्ला बे EKYCखौ होयोब्लासो नोंथांमोननि जब कार्डआ एक्टिभ थागोन। अब्लासो नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि रां सोब्लाथाय नोंथाङा डाइरेक्टयै बेंक एकाउन्टआव नोंथाङा रांखौ मोननो हागोन। मोनथाम किस्तियाव रांखौ सोनाय जायो। नोंथाङा थाबैनो EKYCखौ होनांगोन। बे EKYCखौ नोंथाङा बोरैहाय होगोन आं दानिया बेनि प्रसेसखौ देखायनि। दानिया नोंथांमोननो नैबे जब कार्डनि EKYCनि डिटेल्सखौ नोंथांमोननो खोथानि गोबां इम्परटेन्ट बे EKYCआ। जुदि नोंथाङा EKYC होआ नोंथांनि जब कार्डआ जेबो खामानि होयि जानो हागौ, इनभेलिडबो जानो हागौ। मानो होनब्ला दा जब कार्डआव नोंथांमोना EKYC आपडेट खालामनो नांगोन। बेखौ दानिया नोंथाङा मबाइलजों हायोना हाया, बोरै होनो हायो बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननो खोथाहरनि। नैबे प्ले स्ट'रावनो बे एप्सखौ मोनो। नोंथाङा खिन्थु बेखौ हारसिङै EKYCखौ बानायनानै लानो हाया। मानि थाखाय हाया? बेयाव नैबे एप्सखौ नोंथाङा अपेन खालामब्लाथाय नैबेयाव मोनसे इउजार ID आरो पासवर्ड बेखौ नोंथाङा होनांगौ जायो। बे इउजार ID आरो पासवर्डआ नोंथांनि ब्लकनि GRSनि आखायावसो थायो। जुदि बे इउजार ID पासवर्डखौ जुदि नोंथाङा मोनो अब्ला नोंथांनि हारसिङैबो बेखौ EKYCखौ बानायनानै लानो हायो। नाथाय बे ब्लकनि GRSनि आखायाव थायो बे पासवर्ड आरो इउजार IDआ। बेखायनो नोंथाङा ब्लकआव थांनानै नोंथाङा जब कार्ड आधार कार्डखौ लोगोआव लांफाबानो जाबाय आरो EKYCखौ नोंथाङा होबानो जाबाय। नोंथाङा बेयाव नोंथांनि फेसखौ होनांगोन, मोखांनि नोंथांनि फटक लागोन आरो आधार कार्डखौ नोंथाङा लांफानो नांगोन। बेबायदि सिस्टेमावसो नोंथाङा बे जब कार्डनि EKYCखौ होनानै लानो हागोन। नोंथाङा बेखौ बानायबानो जाबाय। प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण स्किमनि रां हाबनायाव जब कार्डआ सोमोन्दो थायो। मानो होनोब्ला जब कार्डनि थ्रुयैसो राङा हाबो। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोननो बेनि माबाफोर जुदि गोदान आपडेट फैयो आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट लाबोगोन। एसेनोसै।